बबे स्कुलाव फरायनानै बोराया नोंलाय साला? नोंनि हेडमास्टारा सोरमोन? कुकुर खि जाग्रा साला। बे मैसो फेराफोर बायदि सौदलायनोल' गोरों नोंसोरो हो? एसे एनै खोथायावनो साला अरलायनोल' सैमा बांग्राफोर बायदि अरलायनोल' गोरों। गं गोनां साला गांसो जाग्रा मोसौ बलद। गुबुन सासेया गुबुन सासेनो खामानि होआ, गुबुन सासेया गुबुन सासेखौ हेल्प खालामा, गुबुन सासेया गुबुन सासेनि जानायखौ नायनो हाया, बेफोरखौल'सो गोरों नोंसोरो साला असभ्यफोर। इउटुब चेनेल साबस्क्राइब खालामनो रोङिफोर नोंसोरो। दासिमबो साला इउटुब चेनेल साबस्क्राइब खालामनो रोङा नोङो साला बोरमा। बबेयाव बोराया बबेयाव बुरैया नोंलाय? बबे स्कुलाव फराया नोंलाय हो? नोंसिनि हेडमास्टारफ्रा सोरमोन? इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो रोङा नों दासिमबो साला। मा रोखोम भिडिअफोरखौ नायनांगौ, मा रोखोम भिडिअफोरखौ नायग्रा नोङो? जाम्बा जाम्था लरगलथ' भिडिअफोरखौ नायग्रा नोङो कुकुर। दाना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ असभ्य साला। नों साला साबस्क्राइब खालामनो रोङिनि थाखायनो साला जों बेसेबां प्रब्लेम फेस खालामनानै दङ कुकुर। एसेबो साला माथा मारियाखै नोङो। सैमा बांग्रा मैसो भेरा साला कुकुर लंफट। नोंफोरबायदि जाम्बा जाम्बिनि थाखायनो साला जोङो जोंनि हारिया साला जौगानो नागिराखिसै। जोंनि हारियाव जों बेसेबां खस्थ' नोंसोरखौ लाफानानै साला जों गोजौआव दावखोनो थाखाय बेसेबां खस्थ' जायो कुकुर असभ्य साला। नोङो साबस्क्राइब खालामनो रोङा दासिमबो साला नोङो आंनि इउटुब चेनेलखौ मोसौ बलद। आर बहा आसि थुहरनो नागिरदोंलाय हा? बहा आसि थुहरनो नागिरदों? स्क्रल आप खालामनो नागिरदों नामा भिडिअखौ नोंलाय हा? साबस्क्राइब खालाम दानो असभ्य, साबस्क्राइब खालाम। साला बे लरग' दिन्दांफोरनि भिडिअफोरखौ नायनानै लाइक खालामग्रा, साबस्क्राइब खालामग्रा, शेयार खालामग्रा नोङो। जोंफोरनि भिडिअखौ नोङो शेयार खालामा, लाइक खालामा, साबस्क्राइब खालामा जोंफोरनि चेनेलखौ कुकुर नोङो साला असभ्य हा? असभ्य नोङो साला। जोंफोरखौ सापर्ट खालामा मा? जोंफोर सापर्ट खालामजाथाव मानसि नङा नामा? जों मा गाज्रि खामानि मावदों कुकुर? जोंफोरखौ साला सापर्ट खालामा। जों मा दाय मावदों जोंलाय? जों मा गाज्रि खामानि मावदों हा? मोजां मोजां भिडिअ बानायनानै देखायबाबो नोंसोरो साला आंखौ एसेबो साला नोंसोरो रेसपेक्ट खालामा कुकुर साला सैमा असभ्य लानजाय गोलाव गं गोनां साला गांसो जाग्रा मोसौ बलद। साला बे मैसो फेराफोर बायदि सौदलायनोल' गोरों नोंसोरो हो? एसे एनै खोथायावनो साला अरलायनोल' सैमा बांग्राफोर बायदि अरलायनोल' गोरों। जोंफोरनो सापर्ट नांगौ, जोंफोरनो हेल्प नांगौ साला। आमेरिकाया साला जोंखौहाय थाखा खामायनो थाखाय चान्स होदों, बेखौ साला नोंसोर एसेबो जोंखौ हेल्प खालामा थाखा खामायनायाव कुकुर मोसौ बलद साला। बुजिया नोङो दासिमबो। ओरैनो बोरायफोर बबे स्कुलाव फरायनानै बोराया नोंलाय साला? नोंनि हेडमास्टारा सोरमोन? कुकुर खि जाग्रा साला। दानो साबस्क्राइब खालाम बे चेनेलखौ, दानो राइट now subscribe खालाम। साबस्क्राइब खालामाखै दा नोङो आरो बबाव आसि थुदोंलाय, आरो बबाव आसि थुदोंलाय हा? साबस्क्राइब खालाम दानो, साबस्क्राइब। साला साबस्क्राइब खालामनो रोङा नों दाबो साला बोरायलायनानै बुरैलायनानै कुकुर मोसौ साला। आं बायदि साला टेलेन्टेड मानसिखौ इगनर खालामग्रा नोङो सैमा। आं बायदि साला टेलेन्टेड मानसिखौ साला रेसपेक्ट खालामनो रोङा नोङो मोसौ बलद साला हा? आं बायदि साला टेलेन्टेड, आं बायदि साला माल्टि टेलेन्टेड मानसिखौ नोङो साला एसेबो रेसपेक्ट होनो रोङा, मान होनो रोङा, सनमान होनो रोङा कुकुर मोसौ लंफट। भिडिअखौ शेयार खालाम, नाय, साबस्क्राइब खालाम चेनेलखौ, जोंफोरखौबो सापर्ट खालाम। आमेरिका जोंनो चान्स होदों थाखा खामाय जोंनिफ्राय भिडिअ बानायनानै होननानै, जोंफोरखौबो सापर्ट खालामोबा जोंबो मोनसे थाखा फैसा मोनोब्ला जोंबो जोंनि आन्दाराव सोरखौबा खामानि होनो हागोन। बेफोरावनो जोंनि साला गामियाव जोंनि जायगाफ्राव खामानिनि अभाब जायो। जों माब्रैनि खामानि अभाब जायो? जों गावजों गाव हेफाजाब होलायनो रोङा, बेफोरावनो साला जों खामानि अभाब जायो। मानि थाखाय साला बेंगलर होदावरि होसावरि फैनांगौ जोंलाय मालायनि जायगायावलाय बेफोरबायदि सिकिउरिटि खामानि मावनो मानो दरखार जोंलाय? गावजों गाव अनलायनानै गावजों गाव बुजिलायनानै मोजाङै खामानि मावनानै जायोब्ला हा? गुबुन सासेया गुबुन सासेनो खामानि होआ, गुबुन सासेया गुबुन सासेखौ हेल्प खालामा, गुबुन सासेया गुबुन सासेनि जानायखौ नायनो हाया, बेफोरखौल'सो गोरों नोंसोरो साला असभ्यफोर। इउटुब चेनेल साबस्क्राइब खालामनो रोङिफोर नोंसोरो। आला। दासिमबो साला बोरायलायनानै नोङो साला बोरायलायनानै इउटुब चेनेल साबस्क्राइब खालामनो रोङा नोङो मोसौ जाग्रा लंफट साला। बे साला नेगेटिभिटिजों बुंफबनाय खर'खौ थिग खालामना लादो नोङो असभ्य लंफट साला गं गोनां। अखा नायब्लानो अमाय साला जौ गोरान मोनलोंहैगोन, अखा नायब्लानो बोरैहाय अमा बेदर मोनजागोन, बेनिल'सो सिन्था नोंनाव साला मोसौ। सोर मोनजादों सोर मोनलोङाखै बेफोराव मालाबा नोङो सिन्था खालामफेरबाय नोङो? सोरबा मोनजादों ना मोनजायाखै, सोरबा ओंखाम रसा नांनानै दं नामा, बेफोरखौ मालाबा सिन्था खालामफेरबाय नोङो? साला गावनिल' जेब्लायबो सानग्रा नोङो असभ्य। नोंफोरबायदि मानसिनि थाखायनो साला जोंनि बड'लेण्डआ जौगानो बिराद खस्थ' मोनसै। नोंफोरबायदि साला नेगेटिभिटि जेब्लायबो सानग्रा, जेब्लायबो नेगेटिभिटि थट्स लानानैहाय साला दुनराय बायग्रानि थाखायनो जोंनि साला बड'लेण्डआ दिनैसिम बिराद खस्थ' मोनगासिनो। सोलायनो नाजादों नोङो साला लंफट मोसौ बलद साला कुकुर।